लोगोफोर आङो बाइक सालायनो नागिरदों दख'ना गाननानै फार्स्ट टाइम सालायगोन आरोना हेलो लोगोफोर खुलुमबाय नमस्ते वेलकाम एन्ड वेलकाम बेक टु माय चेनेल स' लोगोफोर दिनै बेसेबा गोबावनि उनाव फिन खनसेबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना आङो आंनि पार्सनेल प्रब्लेम आरो बिराद गोबां खामानि दामानि जानायनि जाहोनाव आं भिडिअ लाबोनो हायाखैमोन आरोना भिडिअ खालामनो हायाखैमोन दा आङो दिनैनिफ्राय फिर सुरु खालामफिननो नागिरबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोनहा सानदों खोमा आं दिनै माने एसेबां देलायदों नै माने आङो दिनै बैसागुनि थाखाय फट'शुट खालामनो नागिरदों आरोना आंजों लोगो सानै दंबावो सानै लोगो दंबावो बैलाय सासेया ओमफ्रायहाय सासेया रेडि जागासिनो बेयो रेडि जाखाङाखै आरोना ओमफ्रायहाय जोङो बबे जायगायाव फट'शुट खालामनो थांगोन नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो मिन्थिगोन आरोना दा आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो नोंथांमोनहाबो आंजों लोगोआव नायलांफाबाय थाबानो जाय ओमफ्राय आं आंनि लोगोनि रुमावनो दंबाय थायो आरोना मैयानो फैदों ओमफ्राय दिनैनि बे भिडिअखौ आंनि लोगोनि रुमनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय आरोना मागुरमारि एलपि स्कुल सहैथारनोसै जोङो नै माबायाव साल बागानावहाय सिख्ला सानैया नै थांग्रोबाय आयौ नै मानसिफोरा माखौ नै सौफैबाय जोङो लकेसनावहाय ओमफ्राय दा आयौ हनै मेरलाथार ओइ हनै मेरलाथार मानसिफ्रा हनै बिराद मानसिफोर दंफैयो हनै आरोना नै लामायावबो आरो मा होनो साल बागान सिङावबो मानसिजोब आरोना फट'शुट लाजोबनाय दा जोंहा जायगा नागिरगासिनो उफाय लानो जेरैथिंबो मानसिजों ओरैजाय हाबनोसै आरोना बेजों लाहैनोसै ओरैजाय फैदा लोगोफोर सफैबाय आरोना जोङो ओमफ्राय दा फट'खौ लाग्रोनोसै ओमफ्रायहाय फट'फोरखौ आङो आंनि इन्स्टा आइडि आरो फेसबुक आइडियावहाय आपल'ड खालामगोन आरोना नोंथांमोनहा थांनानै चेकआउट खालामबानो जाबाय आङो स्क्रिनावबो होनानै होखाबाय आंनि इन्स्टा आइडि आरो फेसबुक आइडिखौ ओमफ्रायहाय आङो डिसक्रिपसनावबो होगोन आरोना आंनि लिंकखौहाय दा लोगोफ्रा थांनानै चेकआउट खालामनानै नायहैबानो जाबाय आरो लोगोसे फल' खालामनानै होबानो जाबाय आंनि इन्स्टा आइडि आरो फेसबुक आइडिखौहाय दा जोङो खेबजाग्रोनोसै लोगोफोर नै जोंना जाराव फट'ग्राफारा खेबगासिनो ओमफ्रायहाय ओरैजाय मडेलारा खेबजागासिनो आरोना लोगोफोर बेसेबा मोजां नुखायोलै आयौ भिउआ नै बेसेबा मोजांखा आरोना जेथिंबो फट' खेबग्राफोर ओमफ्राय मानसिफोर जोबनाय नायर' ओमफ्राय नै भिउआ बिराद मोजां नुखादों नै अख्रांखौ एसे जानजि खाबखागोन नोंनिफ्राय जानजि खाबखानो औ लोगोफोर आङो बाइक सालायनो नागिरदों दख'ना गाननानै फार्स्ट टाइम सालायगोन आरोना दख'ना गाननानै आया